Tipramota ayo loktung, Sumatera ayo loktung, Sini Java ayo loktung, Tipramota ayo loktung, CKYP BJP akan Tipramota panel lam sawo, CKYP Tipramota akan CKYP BJP akan Tipramota panel lam sawo, Sumatera ayo loktung, Sumatera ki. Tam sanai tamni baik pajak ang sanu sumar ke masih जों जेहेतु माने दफान बांगै सामु थांनायनि जों जत थांसाखै दफान बांगै सामु थांनायनि बांगै जों जत बाक्सा थांनायनि फाइमानि जों महाराष्ट्र हाजावनि फाइला आसुनान के 41 नम्बर बुनि आं बुथ प्रेसिडेन्ट अनि बुंका मिनिसा जमातिया आसुन तमानि बागै पार्टी या करेन पार्टी या फेमिली के हाय जों जेहेतु मतलब दफान बांगै सामु थांनायनि बांगै हाइन बांगै जों जिनियाव जोंना राजारि होय थांबा जों जत थांसाखै सामु थांनायनि बांगै फाइला आं कयमो सौजे सिनि बीजेपी आईपीएफटी आईएनपीटी कांग्रेस संनाय दन जत कयो जत बाक्सा के थांसाखै सामु थांनायनि बांगै आसुन लुकरना कयमो हार मेरा दिनै बिजेपि बुथ प्रेसिडेन्टनि मुंमासिं खामु मिनिसा जमातिया बुंतिनियो 45 families 125 voters tinio Tipramota Maharashtra नेत्री वो थाहानि मारियो बुंफायो चुबा रिफाइका ब्रो तिनियो खातुए फाइमो हिंके Tipramota साराले बो त्रिपुरा राज्यले त्रेलेम थांजायो तिप्रा साराले ये ब्रो सिसा फाइमो पांदाव तिनियो 45 परिवार 125 बोदा तो ये तापुरम तो ये दिन थान मारियो बुंफाया आं बुंनो सो के जिनि जतो तिप्रा सा तिनियो फाइयो सरेन्डार फाइनो र हामजाव लामसाव खाबाय खुबाय खिये खाकजाहा ननि होइदो ननि बरे खासि बुं फाइमो बायना जों तिप्रा साराव उमरनि ते खम मायना yang आसाखियो खाकजाव के नाव ब्रनो गावथाया थेने सुंदि आं लुकरानो सामचु तिनियो जिन तिप्रा साराव तिनि 45 families 125 बोता जे महाराष्ट्र नो हाये सुदूर महाराष्ट्र नो या साक नो हाये आं जदि से रुगिं के आं से डॉक्टर मारि आनाय तिप्रा सानि होइते तिनि तिप्रा रायजो आं थां तने आं निजे से अधिकार आं से खरंति सानानै आबो जिनिस तानो सिनि सिए पराव फाया ब्रौरे ते उननो पार्टी तने रपा आं कोयो हार जुरखिए फारि ताकुराव द्रे पार्टी पर थे गासे नि पॉलिटिकल राइट्स नि डेमोक्रेसी इन कंट्री नि जे कुनो बुट वनु जों के मानि पार्टी जों नि अधिकार दं आरपो द्रे विभिन्न पार्टी हिंलेनु तिप्रा साराम थाया एकमात्र जों थाने के जों था नानाय आबो थाहा लामास बतुइदो तंके महाराष्ट्र प्रोडक्टिसर पार्टी नि मुख माइके नाव तिप्रामता आरो न फाइपेदि ताकुरा जों थां तो नायके जों थाहा नाव थाहाव के थांनाय बनाय कक माकजेक फाइतो तिप्रा सारा जतनो महाराष्ट्र चुबा फाइदिनि आं काबो खाखा